सावथालनि अखा हानो नागिरदों होननायखौ बोरै होनो दे सावथालनि अखा हानो नागिरदोंखौ मा होनो रामफुयो दे दे होनलाय दे अखा हानो नागिरदोंखौ अखा हानो नागिरदों माने दा जुला दा दा जुला दा अखाखौ मा होनो अखाखौ दा हुजुखाना अखाखौनो दा दैसो होमबालाय दैयानो अखा दा हुजुखाना ओमफ्राय मा ओंख्रिखौलाय दाका माबा सेतु ओमफ्राय अहाय थांनो खौलाय कते चलखना कावरे कते चलखना आरो हु गुस्तिखौलाय इयो हा आंनो गुस्ति बेजोंलाय आमी कुसिंखाना आमी हुजुखाना आमी कुसिंखाना दं माने मानसि गुस्ति